Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 YouTube चेनेलाव फैनो गोनां गोदान साख्रि 24,000 vacancies एडिआरइ बेनिफ्राय टीचार vacancyनि सायाव आपडेट लाबोदों। बेयाव नोंथांमोना आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड गैयाब्ला साख्रि मोनगोन ना मोना। स' बेखौ गैयाब्ला मा अपसन दङ, बेनिफ्राय बोरै अनलाइन एबा अफलाइन मोननो हायो आरो गैयाबा स' नोंथांमोना माबादि नोंथांमोना खहा जागोन बेनि सायाव कभार खालामदों। मानोना गोदान साख्रि फैगासिनो नभेम्बराव नोंथांमोना गोबां साख्रिनि अनलाइन एप्लाइ खालामनो मोनसिगोन। दा बेयाव नोंथांमोना स्टेटआव साख्रि मोना, बेनिफ्राय सेन्ट्रेलाव मोनगोन ना मोना बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों गुवारै। दा आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनानै बुजिगोन आरो हानायसेबां थाबैनो नोंथांमोना इसु खालामना लागोन। स' बिदिबा गोबाव खालामा, जों थांनि फै अफिसियेल साइटआव एन्ड अफिसियेल साइटआव थांनानै जोङो डिटेल्सखौ बेयाव डिसकास खालामगोन गुवारै। दा जेब्ला सेबा सिटआव फैगोन अब्ला नोंथांमोना लगइन एबा रेजिस्टार मोनसे अपसन मोनो। स' बेयावनो नोंथांमोना गोदान आइडि मोनोबा बेयावनो खालामनांगोन आरो लगइन खालामनानै एप्लाइ खालामबा बेयावनो नोंथांमोनाहाय खालामनो हायो। सेम आइडि पिआरसि बिनिफ्राय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट, बार्थ सार्टिफिकेट, एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बिनिफ्राय नोंथांमोनाहाय खालामनांगोन सेबा सिटुनिफ्राय। देन बिनिफ्राय ट्रेक स्टेटासआव लाङोबा नोंथांमोना माबादि प्रफाइला जाना दङ बेखौहाय नोंथांमोनाहाय नायबाय थानो हायो। बेनि सायाव A to Z भिडिअ लाबावगोन आरो सिगांबो लाबोखाबाय, नोंथांमोना बेयाव चेक खालामनो हागोन। देन बिनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ माने एसेबां गोनांथि आसाम स्टेटआव साख्रि मोननोब्ला स' बिनि सायाव गुवारै डिटेल्सखौ लाबोदों। स' बेखायनो भिडिअखौ नायजोब, बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बुजिनो हागोन। देन बिनिफ्राय मोनसे अपसन दङ, नोंथांमोनाहाय ओरैबायदि लिरबानो जाबाय सार्चआव थांनानै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लिरनाय लोगो लोगो स' गाहायाव ओरैबायदि फैगोन, बेबादि नोंथांमोना अपसन मोनगोन। बेयावनो नोंथांमोना खामानिखौ मावनानै लानो हागोन। प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना प्रसिडबो खालामनो हागोन। दा फार्स्टआव जायफ्रानोखि गैथारा, नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआनो गैया, स' नोंथांमोना एप्लाइबो खालामनो हागोन आरो जायफ्रा दंखायोमोन नोंथांमोना रेजिस्टारबो खालामनो हागोन। बेनो जाबाय बाथ्राया, जायफ्रा सिगाङाव अफलाइन खालामदोंमोन नोंथांमोनाहाय बेयाव नोंथांमोना जायखिजाया अफलाइन खालामनाया सोलिला। अके, बे जाबाय अफलाइन खालामदोंमोनब्ला थ' बियो सोलिखाला। बेखायनो गोदान एबा डिजिटेल नांगोन आरो डिजिटेल नङाबा नोंथांमोना आसाम स्टेटआव दानिया साख्रि एप्लाइ खालामनो हाला एडिआरइआव। स' बेखायनो जोबोर इम्परटेन्ट, बे गैयाबा नोंथांमोना दानिफ्रायनो खालामना लादो। अके, स' नोंथांमोननि भेलिडिटिया 3 इयार्स थागोन गोदाना डिजिटेला, आरो 3 इयार्सआ जोबनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय रिनिउवेल खालामनानै बेयाव क्लिक खालामनानै स' नोंथांमोना एक्टिभ खालामफिननांगोन। नाथाय 3 इयार्सल' बयनोबो दायो भेलिडिटिया दङ। स' सिगाङाव खालामनाया एडिआरइआव खालामनाया दाबो भेलिडिटि दङ, नोंथांमोना बिनि सोलिगोन। आरो जुदि गोदानथारब्ला नोंथांमोना रेजिस्टार बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो स' डाइरेक्ट नोंथांमोना गोदानबो खालामनानै लानो हागोन। आरो गोमादोंब्ला स' बिनि सायाव नेक्स्टआव भिडिअ फैगोन। दा जायफ्रा स' नोंथांमोना रेजिस्टार खालामनो सानदों, डाइरेक्ट रेजिस्टाराव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोनाहाय खालामनानै बेखौहाय मोननो हायो। स' बेनिफ्राय अपसना ओरैबायदि दङ, नोंथांमोना अफलाइन एबा अनलाइन। स' टटेलि अफलाइना गैला। अके, अफलाइना 100% गैला। नोंथांमोना 100% मा खालामनांगोन, डाइरेक्ट नोंथांमोना अनलाइनसो खालामनांगोन। आरो बिनि अनलाइनावबो ओरैबायदि अपसन दङ, बे जाबाय नोंथांमोना आधार कार्ड। स' आधार कार्डजों खालामबा नोंथांमोना सानसेयावनो मोननो हागोन आरो बिनि सोलिबाय थागोन 3 इयार्ससिम। आरो नन आधार कार्डजों खालामबा नोंथांमोनाहाय एसे टाइम लागोन। दा अपसना बेखायनो अनलाइन आरो अफलाइन। थ' अफलाइना गैखाला, स' बेखौ नोंथांमोना टटेलि गारदो। नाथाय अनलाइननि गेजेरावबो आधार कार्डजों मोनसे, बेनिफ्राय नन आधार कार्डजों मोनसे, दायो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामना लानो हायो। दा बिनि बेनिफिट्सआ मा, आधार कार्डजों खालामबा नोंथांमोना सानसेयाव मोनगोन, डाइरेक्ट एप्रुभ जागोन। बेनिफ्राय नैबे नन आधार कार्डजों खालामबा नोंथांमोनाहाय सानसेयाव मोननाय नङा, सानथाम सानब्रैनि उनावसो नोंथांमोना अफिसाव थांनानै फिजिकेलि डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनांगोन आरो अब्लासो नोंथांमोना सार्टिफिकेट मोनबोगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एक्सेप्ट जागोन। स' फिजिकेलि अफिसाव थांनानै नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनांगोन। नाथाय आधार कार्डजों खालामबा न'आव थानानैनो सानसेयाव नोंथांमोना मेलावहाय मोनगोन आरो बेनो एप्रुभ जागोन आरो बेनो एडिआरइआव नोंथांमोनाहाय सोलिबाय थागोन। दा फैबाय नोंथांमोननि नेक्स्ट भेकेन्सि एडिआरइ, बेनिफ्राय नोंथांमोननि टिचिं स्टाफनि बागै। दा बेयाव गासै 25,000 एनाउन्स खालामगासिनो दङ। बेनि गेजेराव एडिआरइआव थागोन 15,000। थ' बे 15,000आव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा नोंथांमोना टटेलि रेजिस्टार खालामनो हानाय नङा एबा एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। स' बाथ्राया जाबाय आसाम स्टेटआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ जोबोर गोनांथि। मानोना बेयावनो नोंनि गासैबो फरायनाय रेकर्डआ थाजोबगोन एबा नोंथांमोना साख्रि नागिरनो हानायनि राइट्सखौहाय आसाम स्टेटआ होनाय जादों। नाथाय सेन्ट्रेलाव बेखौ नाङा, सेन्ट्रेलाव जेबो सोलिया। नाथाय आसाम स्टेटआव बेयो जोबोर इम्परटेन्ट। स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रानोखि नोंथांमोना क्वालिफिकेसन मिलायबाय, अब्ला नोंथांमोना क्लास 8 पास, 10 पास, एचएस पास, डिग्री पास नोंथांमोना रेजिस्टार खालामदो। बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव एडिआरइ साख्रि ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोना डाइरेक्ट अनलाइनजोंहाय एप्लाइखौ खालामनो हासिगोन। एन्ड नेक्स्टआव एप्लाइ भिडिअ फैगोन, नोंथांमोनाहाय नायनो दाबाव Bodo Gr.4 YouTube चेनेलाव।